मानि दायो नैबे दिप्लाइ बिल हाबफैग्रा गेट मोनबाय आरो बे एन्ट्रि फिस खालामनांगौ। बेनो जाहैबाय बारा लाया, 500 जानो जिर' मोनसे खम। थारमाने बेयाव हाबबा दिप्लाइ बिलनि गेटआ बैनाय नुबाय ना, दिप्लाइ बिल लिरखानाय 500 जानो जिर' मोनसे खम, बेखौ माइनास खालामनानै नोंथांमोनहा राननानै लादो, होमबानो बुजिखासिगोन। Hello, welcome back to my channel. आदसा लोगोफोर, दिनैहाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय। दिनैहाय नै गस्ला गोदान लायबाव, वाव, ब्रेन्डेड जोब आरो। ओमफ्रायहाय लोगोफोर, आं दा दंफैयो दिप्लाइ बिलाव, बेरायफैदों आरो ओरैनो लोगोफोरजों दसे बेरायलाबायनो होनना फैबाय। नै नायनो हागोन भिउफोरखौ। अबेजों थांगोनथाय? नै ओमफ्राय नै मा मा खालामलाबायग्रा दंथाय, नायनो हागोन। नै ओइथिंबो जिरायग्रा दंलाजोबो आरो बिफां बारिजोबलै, फुरा लाजाखाया, हाग्रा बारिसो, जंगलियान। ओरैहाय थांसै जों बै दालाङाव, एसे बेरायलायनोसै। नायनो हागोन नै भिउफ्रा। दायो लोगोफोर, दिप्लाइ बिल होननानै जायखौ सिनायो बे जायगायाव थांसै जोङो। नैबेहाय जाहैबाय ब्रिजआव एसे मानलाहैनोसै आरो माबायदि औ थांग्रा फान्थाफ्रा। माइ गड, नैबे ब्रिज, आयौ हायथाबायलै। बे ब्रिजआनो जाहैबाय गोदो ब्रिटिश आमोलनि दालां होनजायो। आबौ लुलांनाय। औ होद फाग्ला, बिदि जायो, मावग्लुंलाजोबोसो। माबा दालां होनबा संसदन गैयिसो जागोन बेफोरखौ। ओमफ्रायहाय दायो ब्रिज बारबोखांबाय, दालां संसदन गैयिसो मावग्लुंलाजोबो, नै नायजाखाया। वाव, बेलाय मानो न' जालायखो? नायनो हागोन नै ओरैहाय दै फुरा फुख्रि बिलोजोब आरो। ओमफ्रायहाय लोगोफोर, इन्टारेस्ट लानानै एसे दिप्लाइ बिलनि भिउफोरखौ नायलांदों माबायदि। एसे हाग्रा बंग्रासो मोनदोंला दिनैसो, माने आं दिनैसो दिप्लाइ बिलाव फार्स्ट टाइम फैदों लोगोफोर। क'क्राझाराव, जोंनि क'क्राझाराव दंब्लाबो आं दिनैसो फार्स्ट टाइम, माने बिराद जाम्बा जानानै दंमोन आरो। ओरैहाय नै ओरैहायबो दंलाजोबो, मा मा दं, हाग्रा बारि गिलु बालु हाबलायला बुंजाखाया आरो लाजाखाया। मा बिथिं नाव दं होनदों नामा? अफाय गाखो जायो? माथो थुङा थुङा दंलाजोबो, बोरै बोरै जालाजोबखो? नैबे फायखाना ना मा जाखोब्रा, हमनो हाला। माने बेनो जाहैबाय दिप्लाइ बिल, बिराद गिदिर गिदिर नानि बिलो, बिराद गिदिर गिदिर ना दं होनना मिथिदों आरो मानसि मन'ग्राफोर। ओइ आं सालायनायनो लुबैबाय दै बे नावखौ। बै थुखैनानै दोननाया मा बुस्थुब्रा? ना जाग्रा ना दोनग्रा बे। माइ गायग्रा बायदि बेलाय। ओमफ्राय ओरैनो मा मैखुन बेरजोबलायनाय नाव दं आरो, फुरा नावजोब मैखुन बेरजोबलायनाय। ओइ फाग्ला फाग्ला जावनायाथ' जावजागौमोनलै, साबि थाला होनानै दं नै। दैनि नावखौ सोर खावमानांगौ, थाला होजोबबावनाय। माने दिप्लाइनि नावा साबि गैयाबा खारा आरो, साबिजोंसो जाबाय। औरैबो नै माबा खालामगासिनो बेनो आरो लोगोफोर, दिप्लाइ बिलनि नावफ्रा नै मैखुन बेरजोबलायनाय। थारमाने बे नावजों नासो बोखाङो। ओमफ्राय नैबेया गोदोनासो दं नै, टेस्ट राइड लाजागौमोनब्रा बे नावखौ। ओरैहाय नायनो हागोन नै भिउफ्रा असोम जोबोद। रुगुङा गैखाया थारमाने लोगोफोर, रुगुंखौ नुहुरा। बै जाहैबाय दिप बादि आरो, बेखौ ओरै बेंखनलाबायनाय दैबो थाबावहांगौ बै हाजो नुहुरनाया। ओमफ्रायहाय बेनो आरो लोगोफोर, दिप्लाइ बिला ओरैबायदि हेभि ना नानि थाखाय। ओमफ्राय गस्ला गोदानलाय घरि गोदानलाय माबायदि नुदोंब्रा एसे खिथाला हरदो, एसे हेनसाम बयफोर नुदों खोमालै आंखौबो ना। ओमफ्राय दिनैहाय बे दिप्लाइ बिलाव बेरायनाय भिडिअखौनो लाला फैबाय आरो, भिडिअ लानायनि जेबो प्लेनिं गैयामोन। ओमफ्रायहाय माने ओरैनो थारमाने लालाबायनानै थांसै, ओरैनो फैबाय जेख' होननानै। ओमफ्रायहाय माने लोगोफोर, दिप्लाइ बिलाव हाबोबा एन्ट्रि फिस लायो आरो बाइक गंसेयाव। 50 थाखा लाखिथारदों फाग्लाफ्रा। माने बे जायगाफोरनि टेन्डार होनाय जायोना, बेनि थाखायनो बिसोर एन्ट्रि फिस लानांगौ जायो। ओमफ्राय नायदो नै भिउफ्रा। बे नावखौ आं मोनबा जावसिगौमोन। साबि थाला होनायसो सोर बस्था बेंगानि नाव बेलाय। थाला होआमोनब्ला खावनानै टेस्ट राइड लागौमोन आं। बेयाव दालाङा मोननै दं आरो मोनसेल' सानफ्लांगोन। नैबे दालांखौ गोजौआव गाखोनानै नायनायना मा मा दं जाखो। ओइयौ, माथो दावरायफोरजोबसो। ए, लाजालालै बिथिं। ए, बेयावसो दं बे लहानि दालाङा। आंलाय बिराद गोजानावसो दं बायदि मोनदोंमोन। बे थिखोखौ खोमा लानांसिगोन, बाहायस्रासो लायनो। ओरैहाय नायदो नो, आयौ डेन्जार नुयो भिउखौ। नायलाय ओरै। होद, बाङा सिङाफोरनोसो हरनो मोनबाय बायगोन नामाब्रा बे थारफोरखौलाय लांबालाय। ओरैहाय नायनै, बाब, डेन्जार डेन्जार दंथारो। जरा जरा। जरा जरा खाथिम लायनोस'। आइया, माथो मावोसो बेबो। सफेद जाम्पार दंलाजोबो। दालाङा थैगोनलै। माने सकेट जाम्पार गोनां दालाङाव गाखोनायबा दिप्लाइ बिलाव फैयो आरो बिराद मोजां नै। आयौ, लेबु लेबु मोनलायखायो, मावलायथारो, जोबोरा मोजां मावलायथारो। नै ओरैहाय डार्लिंमोन। In garden. Yeah. फुरा गोगोम बिनि मुजायानो बेलेगखा आरो बिदि सकेट जाम्पार गोनांलाय दालाङाव फैनाय माने बायबा उनावनो लांबाय। खुन्थिया गैया आरो ओंखायनो बिदि मावो खोमा। होद, बे नारफोरखौ खेवदोलै नै बिसोरखौ नै। बाङा सिङानो सोलायनो खम मोजां। जागौमोन जों बेखौ मोनलांजोबनाय मोनबा। दालांखौ एखुना लांफैनांगोन। एसे दावराव जालाबायबा हामसिगौलै ओरैहाय। हाबलांग्रा माबा बै मोनसेयाव गाखोनांगौ, दोथ्रां गैखाया, बायजोबखावबाय। औ। नैबे फै। नैफाय फै, बै दंफांनिया बायजोबनाय, थारमाने गाब्र'लाबायनानै थिंथायलाबायनोबो हागौ। ओमफ्राय नैबे दालांखौ मानसिफ्रा मिथियाबो आरो एसे फैलाबाय। ओरै खना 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 फैदो, बैथिं माबा केसिं पइन्ट मोनगोन, बिनि ओरै खनाजों फैदो, ओमफ्राय नैबे ब्रिजखौ मोनफैगोन आरो। औ, जाय जाय मिथिया बे दा देखायगोन आङो। ओमफ्राय ओरैहाय नायदो नै भिउफ्रा गोगोम हेभि, सराय गाहादानो हाया आरो। आयौ, गाखुलायथारो माथो। ओरैहाय फैगौ मोदामोनहा माने बाङा सिंहानो लांनो नैबे नाथखौ खेवनो फैदों। ओइ सालथे, बैहाय दावराय दंमोनलै, बिरलांखो ना माखो? नायनो हागोन नै, बेनो दिप्लाइ बिलनि दालाङा आरो। सबसे मानसिफ्रा बै ससेसिमल' फैलाबायना थाङो, दंफांसिम ओरै नुवाना, थाल मोना फैफेरैफ्रा। ओमफ्राय दिनै फैबाय जोङो एसे गरनैसो 150 थाखा लाखिदों बिसोर एन्ट्रि फिस। ओमफ्राय जों नैबे नाथखौ खेवनानै बाङासिङानो हरनांगोन। बेखौ बोखांफिननो थाखाय रेन्ज लाबोआखै, रेन्ज लाबोनांगौमोन। ओइ सालथे, जेन'ब्ला नैबे स्क्रुखौ खेव, जोंनियाव 150 थाखा लाखिदों, जों बोखांफिननांगौ बेखौ खेवनानै बाङासिङा हरनांगौ जोङो इमिडियेटलि। लागाय। बेखौथ' आंनो नांगौ, बेखौ मोनबा आङो बै ब्रह्मपुत्रआव माबा थांग्राया बारग्रायाब्रा बेबायदिसो खालामहैगौ आं। नैबेखौ मोनबा एं दुबलायलायग्रा ओरै नोंसिनिजों जोंनिजों न'जों कानेक्सन खालामलाजोबनानै। माने जोंना ओरैहाय फट' खेबजालायगासिनो दं आरो फुराबो मानिखाया। अ माइ गड, भिउफ्रा हेभिखा आरो भिउआ। ओइ थाब थाब खेबजा, आंबो खेबजानांगौ दै फट'आ, नोंसोरल' गैया। स्पेस जाग्रा गोजाजोब। र' आं थांगोरनि दै एसे। अ माइ गड, र' आदै दा खेबथ', आंखौ नुफागोनलै। माने ओरैहाय फट' खेबजालायगासिनो आरो केमेराया आंना ब्लार। फैनायजों खेब। माने जोङो नैबे दालाङाव फट' खेबजाखांबाय, जोबोद समायना समायना। ओमफ्राय जों थांनोसै ओरैहाय बाङासिङानो हरनो थाखायबो नाथखौ खेवनानै लाबाय गरब्रै। बिराद आवाज जाखायो आरो दालांफ्रा। नै थांफिनगासिनो जोंना सालथायाथ' फुरा एक्टर उस्कालिफा सिंगार, थारमाने बयजों फट' खेबजाग्राफ्रानो जामखो जामखोखा नायलाय, लाजाखाया आरो। नै एक्टरा दासो ड्रेस चेन्ज नुबाय, हिर' ओरैहाय। ओइ, ओरै सोमावना होनांगौ दै। दे दे, ब्लार शट, ब्लार शट। बायगोन बायगोन। बरिया बरिया। आदसा लोगोफोर, माने दाथ' जों बेरायखांबाय, एसे इन्जय लाबाय, माखासे ओरैनो फटक लालाबायनो होननासो फैखादोंमोन आरो। ओमफ्राय फटकफोरखौ लाखांबाय बिदिनो। ओमफ्राय जों दा थांनोसै आरो, थांनो नागिरबा मोनाबायमोन ना, नै टाइमाबो जाबाय गावनो आन्था। ओमफ्राय जों बल खेला नायलांनांगौना, ISPL क'क्राझाराव जानायखौ लोगोफोर, बेखौ नायलांसै जों दसे, ओमफ्राय थांसै। दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय, माने दिनैनि बे दिप्लाइ बिल भिडिअखौ फोजोबनोसै आङो। लोगोफोर, नोंथांमोनहा बयबो मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट्स खालामदो आरो बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा साबस्क्राइब खालामदो आरो जेसेबां हायो एसेबां सारसिला हरजोबदो आरो चेनेलखौ शेयार खालामनानै, ना मा होनो? ओमफ्राय लोगोफोर, भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय। अब्ला भिडिअआ बेनोसै, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।